ओरैबायदि हाद्रिखा सिबसारा नैबे दाखालि आदिबासि सासे थैदोंमोन ना बैनि न'खराव हाबफैदों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि ना बिथाङाबो फैदों दा नैबे जाय थैदोंमोन ना दाखालि बिनि न'आव हाबफैदों दाखालि आरो बर' सासे थैनाय बिनि न'आवबो हाबफैदों थ' बिदिब्ला जों होसोनो हायराम दिनैहाय ना मा देरहा गारियाबो नै ट्राक हाबफैदों ट्राक फैदों गियो नामा बिदिखौ आं थानायावलाय आंलाय गियो नामा थ्रोब सोबखाना सोबावगोन आं दा नै होथारनोसैलाय सिबलांथारबाय माथो उनाव आङो लकेलि आङो बयजोंबो रायज्लायगोन बिटिसि निफ्राय मा खालामनो हायो मथ'थे जोंबो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय सहाय खालामगोन थाम गैया नै बेखौ লাগিব দেই পইচা আছে এনে কয় উঠাম নাই মন্ত্ৰী আহিছে সব চেক কৰক ইয়াৰ পিছত আমি মিলাই পেলাই লকেলি কৰিব লাগে কৰিব এইটো চিফে গোটেইখিনি এৰিলৈ অলপ লকেলি কথা পাতি কাৰণ এইটোতো আৰু মানে হৈ গ'ল আৰু কিবা এটা নঘটিবা ঘটনা এটা চবেইতো কোনো বিচৰা নাই গতিকে সব এতিয়া এটা মিলা মিছা কৰি আমি সব ঠিক ঠাক কৰিব লাগে ঠিক আছে মই লিষ্টটো ল'লোঁ মই কথাখিনি পাতিম অকলে টিচাৰ এজন হেডমাষ্টাৰ আছে ষ্টুডেণ্টো আছে 3জন এখেতে মানে যাতে বিয়া বস্তুত নাযায় মানে অতি সোনকালে মানে ৰিলিজ দিলে আৰু কি ভাল আছিল নহ'লে কাৰণ এই সময় আমাৰ এজন আছে এখেততো ফেভাৰিট एग्जाम थांनाय 19 तारिखाव बेलासिनिफ्राय जिथु घटना जानाय बेखौ लोब्बा लाखिनानै आसाम सरकार हिसाबै जिखिनि दायित्व लानानै खामानि मावनांगौ बेखौ मावगासिनो दं आरो इतिमध्ये दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिসকলে 2জন बर' एजन आरो आदिबासि एजन मरिसै थैनानै थांनाय बिसोर सानैनो 5 लाख अनसुंथाइ होदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो इनजुर्डफोरनो 1 लाख होनानै गालांगोन आरोखि ओमफ्राय न' सावजानायफोरनो 50,000 होलांगोन होननानै आं मिथिदों दा जेखिजाया बेफोर स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनिफ्राय जिखिनि अनुदान होनांगौ बा जिखिनि रिलिफ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ बेफोर मावखांजोबखांनायनि उनाव आङो लकेलि आङो बयजोंबो रायज्लायगोन बिटिसि निफ्राय मा खालामनो हायो मथ'थे जोंबो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय सहाय खालामगोन खिन्थु दा स्टेट मेटार स्टेट गभर्नमेन्टआ मा खालामो बे जोबथों सार बेनि गेजेरावनो बिदिनो माखासे ओनसोलाव जेराव माने गिनाय सोमजियो माने बेफोरखौ जों मिथिदों गिख्रंलायनाया बर'फ्राबो गिदों आदिबासियाबो गिदों साइड बिनि सायाव पेट्रलिं होनांगौ बा जेराव जिखिनि प्रसासननि थाखाय खामानि मावनांगौ दं बियो स्टेट मेटार जों खोन्थाबाय आरो निस्सय स्टेट गभर्नमेन्टआ बेनि सायाव नोजोर होनानै रायजोआ जेरै नागिरदों बिदि खामानि मावनो हागोन आंबो दंफायो आं स्टेट गभर्नमेन्टखौ आं प्रेसार होगोन बास ঠিক আছে আমি আছো এইটো ব্লক গাবৰা আইফিলে গাবৰা আৰু সাৰসৰ গাবৰা ক'ত গোঠাম নাই সাৰসৰ গাবৰাটো মন্ত্ৰী আহিছে সব আছে এইটো গাবৰা আমাৰ এইটো সাৰসৰ গাবৰা আৰু জেনাৰেল গাবৰা আৰু জেনাৰেল গাবৰা আৰু এইটো হেৰি সোসাইটি গাবৰা এইটো সাৰসৰ ঠিক আছে তো এই নতুন লাগিব দেই পইচা আছে এনে কয় 20জন আছে এই গুৰে মাস্টাৰ थाम गैया नै बेखौ নতুন দিব কৈছে নতুন দিব গাঁওবুঢ়া মানুহ